जाखांबोलायबाय आंहा दखानाव थांनांगौ गोदाव सोराव आंहा दखान गोनाङा बिदि थांनांगौ नामा गोदाव सोराव लायजाब आं थाङा थां मानि खोन्थाहरा गारा हारसिं दुगि दुगि देलायनानै फैदों अबाव ना दं ओमफ्राय आयो ओमफ्राय आंहा दा दखानाव थांनांगौ पार्फिउम जौआ ना लाय मोनसेखाय आंजों जों खिन्थु भिडिअ'ल' लाया जों आगोलनिफ्रायनो सानदों बिराद ना लायो आरो जोंनि फार्स्ट भिडिअ'आनो जोंना बे ना लायनायनिफ्राय स्टार्टिं सानैजोंनो थ' नुदों ना लायग्रा मासुवा बुरिया जों सानैजों नायावहाय एम्फौ लांलायनायसो आंबोथ' खानसे बार्थडे जालायबाय नै जोंना हाग्रा बारिजोंसो ना लायग्रा जायगायाबो जलफिखौ सिरिजोबदों जानांगौलै जोंना खाथियाव मेरला माबा माबि बुस्थु दंथारोलै नै मेरला सिरिथारबाय फाग्लि जलफिया रावबो हानाखै नामा देग्लाय बिनि जलफियासो जि एडभान्स मोनो दे जों गोदो उन्दैयाव जलफि खनलायलायोसोमोन मेरला दं आं खनलालै बे ना सारनो नागिरदों मादै लबियाया थांद' नेक्स्टआव आं सारगोन नायनायनि सारनो रोंना रोङा गोजानाव हर गोजानाव रोंना रोङा गोजानाव बरिया जादों बोदो दे लासै बोदो गेवाखै जियानो नालाय बिदिजों ना फैयो फाग्लि नाया खननो थोसिगोन दे बिराद ना दं नै ना फिसा दं ना मना ना फिसाजोब नै माबादोल' बेहरबाय थादोल' आं गुरनायनो दे र' सारगोन र' दा गुरनायनो आं गामबुट गाननानै ना गुरनाय नै हाबमारदों दे टाउननि एक्ट्रिस स्टिल बहरासो हिनजावानो रोंनायालाय रोंजोबो सिबाय टाउनाव थाना गामबुट गानग्रासो जाबाय गोदो गानामोन परिबर्तन जाजोब्बाय गासिबो हनै गावनि सारनायखौ हरनो एबार गेवदोंथ' एसे गेवबाव नांबावगौमोनहाय आरो बेयावनो सारबाय जायगाया साफा जाबाय बेलाय ना फिथिख्रि गिदिर ना फिथिख्रि गाखोदों बे गुरनानै गाखोनायखौ लायो नामा गोजौआव माबा हाबबा गुरगोन होनबाय नै आंना फिथिख्रिया दाहाय गुरगोन फै गैया नालाय मुसारि गैया नालाय दे ना गुरै फैखो मोजाङै हमखा खालानिया दे सोरखौ खनदों नोंखौ आंखौ थैना मा मोननांगौ ओरै गिदिंबोदो बारा गोलाव बोआ ओरै गिदिंबो मा गासिनांगौ आखाइजों नारसिनबानो जानाय मादै आरो रोङा सियानो गिङा बेखौ गिहोनो हायालै मादैया आयु दा मोनगोनावसो दंबावो दाबो मोनाखै माथो दाहाय नङा बै समाव मोनगोन आरो समाव मोनबावगोन नै गुरबा नाया मेरला नै नास्राय गोरि सेफ्राजोब आयु आहा बोथिसे गुरना लांसै रावबो मोना
मोजां मोनखायो जायासो नै सासेया आयु देखाय नागिरनाया आयु गैलामोनलै देखाय नागिरनाया आयु देखाय नागिरनाया थैगोनसो थ' थांसै नै जेखाइ लाबाय गुरखांबाय जों थांसै नै बाहायबो जि गिदिर दै दं जोंहा बेनिखौबो हमगोन र' उनाव थ' नै नाया जोंना बेसेबांहाय गैया बोथिसे लाफा गोबाबजों जानो दाबादियावथ' नाखौ मोनखाला नालाय बेखौनो मोनसाबदों होननानै सानना लाबाय आरो जों ना मेरलायाव मोननायाथ' बेलेग ना एसेल' मोननायखौ दा मा गोसो दं नामा नुजानो जों ना आयु मासिबो गब्र'खो ना हमखांनानै जों नै माबा माबि गोसोखांलायबाय आयु मा गब्र'खो नै लिंहरनानै फैसिगोनथ' बैखौ आजाव खाथियाव फैबाय बरिया दानग्रोहैंगार गोथांसो दानदो ओंखाम उखैखादों ओरैनो जाजोबबावबाय नायलाय जाखोमालांजोबबाय दाउआ बेखौनो मालाबा दाननोसै होनना गोदो जाबा ओंखाम उखैदों लोगोफोरजों गग्ल' गाग्ला जालाबायबा बिराद फाग्लि मावनो हाखागौ जोङो जै गलिनिफ्राय ओंखारबाय गलियाव हाबनो गोसो गैया सेस जाजोब्बाय एन्जरसो जादों बेखौ एन्जर सेस एन्जर जाजोब्बाय मालभगसोमोन ना सासे नाहर मावथिया फैनाय लोगो खामानि हमफैबाय मालाय बिबाजैनो जि मावना होफैयो बिबाजैया नै आलसियाथार जै आलसिया ओमफ्राय बिबोनाङा जि मावफैयो सिबाय हरदो ना हमना ओंखाम ओंख्रि सौलाजोब्बाय मानसिफ्रा जालाजोब्बाय ओंखाम जायैयाबो नंगौना नङाथाय फुङाव सोरांबानो जाखायोबा ओहो जायाखै जोङो आंथ' जाथाराखैहाय ओंखाम हाया थायाखै जाबाय नै जासुलिजों लबियाजों मा खायदा खालामनो नागिरलायबाय आजाव नै जोंना जलफि जाग्रा रोंला ओमफ्राय जलफि बिफाङा नै जोंना बेयावनो आंनि न' सेराव नैबे बायद'नि बागान बिराद गिदिर बागान बिनि बारिनिखौ सेस खावनानै जाजोबो जों लबियाजों जासुलिजों फैदो जानोबा जाया नामा माबाफोर नै होथारनोसैसो लबिया रायखसिया ओंखाम उखैबायनो ओमफ्राय थेवब्लाबो बेखौसो जाग्रोथारनोसै ओंखामा सानफ्रामबो मोनजायो जलफि फिथाइया सानफ्रामबो मोनजाया दिनैसो फैसनदोंना खेबसेनो जाखाजोबनोसै आरो जलफिखौ एसे खननानै लाबावलाय आब' बेहाय दंदां बेहाय जलफि फिथाइ गोलैनाय दंदां लाबफा गोदान सिरिनायखौ लाबो सिरिनायखौ जानांगौ गोमोनासो सिरियो दाबादाव मोनस्रोनायखौसो गोथाव मोनो आं गोथांखौ अरनो हाया एसे मोनस्रोनाया नै सुरु आक्रमन जादो आयु फाग्लिया मेंख्ल' जाख्ल'यैनो जाबावबायना गोदोनि एक्टिं नाहा थांबाय खेबसेनो मेंबाय जलफि बाथोन दसे रिल्स बानायलाबायबाय टाउनाव क'क्राझाराव टाउनाव थांबालाय मा जानो मादैया गासिबो दंजोबो टाउन बायदिया नङा गामि बायदि ओरैबायदि मोजां बे जायगायाव आं ना गुरो दैज्लाङाव बे जायगायाव ना हयो आं बाहायनो बालाबाथिया ज्राव आरो आं दा मेसेङाव बे जायगायाव जिरायनानै ओंखाम जायो जलफि जायो बैग्रि जानाय समाव बैग्रि जायो गोखैथार लबिया
लबिया नोगोर गोखै जानो हायो बे फाग्लिया फिसायाबो जि जायो बेना आंना बोराया जानो हायालै गोखै मेरला जलफियानो फांनै दं जोंना नैबे आबनाव फाग्लासो जागोन माजोबनो थालिर जानो ना जलफि जानो थालिर दानलायबाय जोङो थालिर गोथां जालायबाय आरो दा जलफि जाफैलायबाय ओइ दै गायनो हाया जोंनि नैबे आब'नि बोराय गुमै गायबाय ओमफ्राय जानो हाया जों लबियाजों जासुलिजों जाबाय ना जानो ना थालिर जानो थालिर जलफि आमलाइ मा नै आमलाया बेलाय आमलाइ फुङा बेलाय जलफि जाग्राया बेबो सासे सासे नैबे सासे ओमफ्राय आं आरो गैला जोब्बाय जाजोब्बाय जोङो हफ्ला हफ्लि सोनाफोर मादैया नै जानायनि फारिलाइयाव सफैलायबाय ओमफ्राय मादैना ओंख्रिया लागाय मोन्देरसो ना बाथोन नै आंहा नाखौ मोनबाथाय बाथोनबो जानो लुगैयो कफि बान्दा कफि अल कफि आलु ना लोगोफोर आं हमनाय ना लबियाजों फिसा फिसौसो आरो गुदुंथारलै आं गुदुंनि थाखायनो बे गामलायाव लानाय जाला आयु नायलाय उखुन्दै खुलायथारदों दासो मोनथारदों जानो हागोन ना हायासै बाव अलबो एसे दंमोन नालाय ओमफ्राय अलखौबो होबाय आं दसनाफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो नायदोलाय कफि बान्दा कफिजों नाजों बिराद गोथाव जायो गोदैनो गोथाव जाथारदों आं मोजां सिग्लियाबा जानो बायो बिदि सिग्लिनानै मिलायबासो गोथाव मोनो बे दाउफ्रा मासेबां गदेरग्रा जाखो सोरबा गोदान मानसि फैबाबो गदेरो जा फैखाबायमोन ओंखामा अल कफिजों नाजोंबो गोथाव जाथारगोन बान्दा कफिजोंबो गोथाव जायो बेखायनो मोननैखौबो मिक्स खालामना होबाय आं नाखौनो बारा मोनाखैहाय लोगोफोर मुसारि गैयाना गुरबाय थाबा मोनगौमोन ओंखाम उखैबायना थाब थाब फैबाय जों ज' जायासै लबियाजों गाव गावबागाव रानलायलायबाय जि बार बारदोंलै गोथावथार
बे अल लदबखौ बिराद गोथाव मोनो जानो